ओइ आसोल माथो जेबो खामानि गैथ्राब्रा नै थांलाय दहाय माल बाजाराव 30टा लावर दखानाव जादोंमोन आं 30टानि खामानियावथ' गैखाला सामफ्रामबो गारलागासिनो दंसो औलै बोरै जाबावगोन औलै हाजिराखौबो सामफ्रामबो मोनाब्रा सानफा गाहामल' मोनो दखाना खनसे थांबानो स्रां बेलाय औलै बेखार जाजोब्बाय होद ना सिखाव खावनोसै नाब्रा दे हाब मा सिखावब्रा जागोन नालाय बिदिबा दामजाना सिखाव जाया जानो होद मा जानांगौ माबायदि सिखावब्रा एसे खिथालाय आइदियाखौ नै जाहोर खोनासं दाबायदियाव मेरला बोरमा हगारलाबायो बेफोरखौनो खावनानै फाननोसैब्रा हाब अबाव फानब्रा हाथाय गैया बाजार गैयालाय हाब मा हाथाय नांगौब्रा बेफारफ्रा मेरला गुड आइडिया दा मोनासि ओंखारबोबानो जाबाय जागोन न'फ्राव थांसै थ' दा ओंखारलायनोसै थ' बैयाथ' बिदि गावआव थांनांगौ मासेबाव खथ'गोन गाथारनाय नङालै जों गावआव थांनाय नङा मासेबाव खथ'गोन